बाराद्राय गोजौ आरो थ' नोंथांमोना नुखाबाय जोंनि क्लाइन्टनि प्रब्लेमा मा जेरैबायदि आइब्र'नि शेप दङ बेनिख्रुइ गोजौआवसो माइक्र'ब्लेडिंखौ खालामदों आरो माइक्र'ब्लेडिं नङा एक्चुअलि माइक्र' शेडिंसो खालामदों ओरैबायदि गाज्रि खालामनानै हरदों गोबां मानसिफ्रानो गोबां क्लाइन्टफोरा मा खालामो प्राइस वाइसआवहाय खमखौ नायनानै सार्भिसेसखौ लानो थाङो 2000 3000 आं आगैखौ सोंदोंमोन 3000आवनो बियो माइक्र' शेडिंखौ खालामदोंमोन थ' 3000खौ नायनानै नोंथांमोना जुदि खालामजायोबा बेबायदि बाक्सु बायदि गोसोम बाक्सु बायदि खालामजायोबाथ' नों 3000आव होनानै खालामनो हागोन खिन्थु बेबायदिबाथ' बिराद गाज्रि नुयो बेखायनो दिनैहाय आगैया जेडि बिउटि वर्ल्डआव फैदों गावनि माइक्र' शेडिंखौहाय रिमुभ खालामनो माने आइब्र' बिदि ब्लेक गोसोम एकदम बाक्सु बायदिखौहाय रिमुभ खालामनो थ' जोंनि थिंनिफ्राय ट्राइ खालामगोन 100आवहाय 90%खौनो खोमोर होनो थाखाय नायनोसै मानो होनोबा स्किन लानानै स्किन डिपेन्ड खालामो नालाय थ' जेसेबां हायो जों नाजागोन नोंथांमोना रिजाल्टखौ नायलांबाय थाबानो जाबाय नै दायो आइब्र' कालार कारेक्शननि प्रसेसखौहाय स्टार्ट खालामबाय ओरैबायदि गाज्रि बानायनानै हरदों आइब्र'नि शेपआवनो बानायाखै आरोना बेनि गोजौआवसो बानायनानै होदों थ' जेसेबां हायो जोंनिफ्राय नाजागोन होननानै बुंखाबाय जिहेतु नै नोंथांमोना नुखादों इनस्टेन्टलि रिजाल्टखौहाय माबोरै गोसोमसोम दरलेलेया बोरै एसे मोजां जानाय प्रसेसआव फैबाय थ' जोंना बिउटिशियाना बा PMU आर्टिस्टआ खालामनाय खामानिया मोजाङानो जादों बारु नै नोंथांमोना नुदों रिजाल्टखौहाय थ' नोंथांमोनाबो जुदि खम 2000-3000नि बानायनाय दङबा गोसोम एम्फौ सुमु बायदि बाक्सु बायदि थ' बेखौहाय जोंनि जेडि बिउटि वर्ल्डआवहाय फैनानैहाय कारेक्शन खालामजाफैनो हागोन आरो नै नोंथांमोना रिजाल्टखौहाय नुगोन ओमफ्राय जायना बांद्राय गोसोम बेयो खेबनै सेटिं लानांगौ जायो थ' बेबो आगैयाबो लाफैफिनगोन आरोना ओमफ्राय लकेसनानो जाहैबाय 6 माइल जयानगर रड बे बाजै हटेल दङ ना बाजै हटेलनि बे पेट्रल पाम्पनि अपोजिट साइडआवनो जोंना बिल्डिङा कमप्लिट जाजोबाखै आरोना दाबो अपेनिं जाजोबाखै दखानफोरा ओमफ्राय जोंना नैबे साइडनिफ्राय अपेन जाबाय आरो जेडि बिउटि वर्ल्ड इउनिसेक्स सेलुन ओमफ्राय नोंथांमोना थाबैनो फैनानै भिजिट खालामफैबानो जाबाय आरोना जोंनि सेलुनावहाय गासैबो रोखोमनि सार्भिसेसखौ मोनो खालि बडि मासाजल' गैया आरोना बेयावहाय हेड मासाज दङ ओमफ्राय बडि मासाज गैया आरो इउनिसेक्स सेलुन नोंथांमोना हौवा जा हिन्जाव जा फैनो हागोन गासैबो सार्भिसेस लानो हागोन हिन्जावफोरनाथ' आरो बांसिन दङ आरोना नेल एक्सटेनसननिफ्राय लानानै आइलेस एक्सटेनसन माइक्र'ब्लेडिं आइब्र' कालार कारेक्शनखौथ' नुखाबाय नोंथांमोना ओमफ्रायहाय स्किननि फेसियेल हाइड्रा फेसियेल करियान ग्लास स्किन बिबि ग्ल' गासैबो दंजोबो आरो नेल एक्सटेनसनफोराबो भेराइटिस दङ नोंथांमोना डिजाइनखौ गावनि गोसो बायदि दिन्थिबानो नेल आर्टिस्टआ खालामनानै होगोन आरो लोगोसे नोंथांमोना सार्भिसेस लाखांनायनि उनावहाय गुगोलाव जोंखौ रिभिउ होनो दाबाव आरोना ओमफ्राय नोंथांमोना थाबैनो फैबानो जाबाय आरो जुदि लकेसननि बागै एसे कनफिउस बा नोंथांमोना गुगोल मेपाव नायबाबो जेडि बिउटि वर्ल्ड इउनिसेक्स सेलुन होननानै डाइरेक्ट सार्च खालामनानै नायबा नोंथांमोना मोनगोन आरोना बेयावहाय आं सानबायखि आंनि हेयारा ओरैबायदि डेमेज जाबाय थ' आं सानबाय एसे हेयार केयार खालामनो लोगोसे हेयार कालारखौहाय एसे चेन्ज खालामनो आरोना ओमफ्राय आं कनफिउस जाबाय थादों आरो मा खालामगोन मा खालामा हेयारखौहाय ओमफ्राय कालारखौ जेनेबा जों बांद्राय फांकि कालारबो खालामजायाना शुटिंफोरावहाय दिगदार जायो जोंना थ' बेखायनो आङो एसे कनफिउस जानानै दङ आरोना मा खालामो नायनोसै
हेयरड्रेसारा आंनि मोखांजोंहाय आं माबायदि हेयार कालारा समायगोन बा मा कालारखौ लाबा आंखौ मोजांसिन नुगोन बेखौहाय बिथाङा साजेस्ट खालामगासिनोमोन ओमफ्राय लोगोसे आइपेडआवहाय बिथाङा दिन्थिगासिनो आरोना बे कालारखौ लाबाथाय बेबायदि आंनि हेयारखौ नुगोन होननानै आं एसे ट्रायल नायबाय आरो माबोरैहाय नुगोन थ' बिराद कनफिउस जादोंमोन नालाय बेयो बिराद हेल्पफुल जाबाय आरोना कालार खालामालासिनो कालार्ड हेयाराव बोरै नुगोन बेखौहाय नुखानाय जाबाय थ' नोंथांमोनाबो फैबाथाय चुज खालामनानै नायबानो जाबाय आरोना डाइरेक्ट कनफिउस जानानै डाइरेक्ट थांनाङा ओमफ्राय नुदोंना आंनि हेयारनि कन्डिसनखौहाय ओरैबायदि ड्राई फ्रिजि बोरैबा जाजोब्बाय आरोना अबस्था गैखाला खानाया नै दा पुरा हामला स्टार्ट जाबाय सानै नांबाय थाब जानायनि ओमफ्रायहाय नायनोसै रिजाल्टआ आरो नोंथांमोनाबो नायदो आं माबोरैहाय चुज खालामखो कालारखौहाय मोजां नुदोंना नुवाखै नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरो नै कालारा माबोरैहाय नुखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव आंनो खिथाहरनो दाबाव आं एसे सिम्पोलखौनो लाबाय अभार बिदि फांकि कालारखौ लाबाथ' शुटिंआव दिगदार जायो होननानै दहायनो होनखाबाय आङो माबोरैहाय नुदो हेल्डिसिन नुबाय दा दहायनिस्राय एकदम गाज्रि जाबायमोन ओमफ्राय नै आङो नेल जेल पलिश कालारखौ चेन्ज खालामनो आरोना एक्सटेनसन लागायलायला जेल पलिश कालारखौल' चेन्ज खालामसै आङो पिंकमोन आंना ओमफ्राय दा आङो ब्लेक ओमफ्राय गल्डेन क्रोम बेबायदि खालामबाय आरोना माबोरैहाय नुदो खोन्थाहरनो दाबाव माइक्र'ब्लेडिंखौ जेरैबायदि खमावनो खालामना होग्रा गोबां बिउटिशियान बा PMU आर्टिस्ट दङ थिग बिब्दिनो नेल एक्सटेनसनखौबो गोबां खम दामावनो खालामना होग्रा दङ थ' नोंथांमोना खम दामाव मोन्दों होननानै खालामजानो थांनानै जुदि साननै सानथामनि उनावनो थल' थिलिं गयोबा नेल एक्सटेनसना बेबायदिबा बोरै जानोना थ' बेखायनो जोङो क्वालिटि थानाय प्रडाक्ट इउज खालामो जाहाथे क्लाइन्टआबो फैसा होनायखौ माने पेसा बसुल जानायनि आरोना थ' नोंथांमोना मेगन मिसिबनानै जोंखौ ट्रास्ट खालामनो हागोन मानो होनोबा आं गावनो ट्राइ खालामो आं क्लाइन्टनो होनायनि सिगां गासैबो प्रडाक्टस बा फेसियेल गासैबो आं गावनावनो ट्राइ खालामो थ' मोजांखायनो आङो नोंथांमोननोबो प्रभाइड खालामनो लुगैनानैहाय दिनै बे भिडिअनि गेजेरजोंहाय आं खोन्थाबाय आरोना ओमफ्राय बेयावहाय इयार पियारसिंबो खालामो नोंथांमोना खालामजानोबा जेबो इनफेक्सनबो जाया आरो लोगोसे 18 केरेट गल्ड प्लेटेडखा आरोना बियो मोजां स' आसा खालामो नोंथांमोना गासैबो भिजिट खालामफैगोन